ओंखारखो मा माथो नुग्रोनि ओंखारखो बबे बालथिं ओंखारखो जायगा गैया आनफोर बायदि न' गैयियावनो ओंखारदों आंना ओमफ्राय जाखायानो गैया फैबाय नोंसोर न' गैयियावसो ए हायो दा बेनि सासे आंजों सानै बिदिनो बे थांलादांहाय नोंसोरजों एनिमि दंजोबो बिदिनो सासे ए आरो सासेबाव बे गान गैया बाला थाबथाबाय दे आंना बायनानैसो होफैगोन गारि लाबायथ' दायादै गारि सालायनो बिसोरो बबाव थांखो बे गारि सालायनो रोंलायो गैया लोगोफोरा नै खनबाबो जायानो आं जेबो गान गैया एम्फौरमाय बुरा दरजानो खुलिलांना नेट गैया लोगोफोरा नै बारबाबो जाया नै बारबाबो जाया नै नेटानो गैया सिलेखौनो लानो हाला लोगोफोर बारनो हाला आङो गानखौनो मोनाखै दाबो आङो बालाहाय wah mixing gongnya ke seko bawa khilai bawa le gitu enemy down hai ya nih dah bala gue थांबा मोजां जागौमोन नेट गैया दे आंना नै फैफिनबाय थाबाय है बारसोलै नेटबो गैया गासैबो खारजों होबाय थाबाय बाला क्लियारखौनो लोगो मोन्दोंमोन आङो बेक कालार जालायनायनि गुड स्पट क्लियारखौनो लोगो मोन्दोंमोन थिन नाम्बारा सोर एफान गावबाय आं बाला न'खौनो जायाब्रा ओइ सासेया सार नाम्बारा अबाव थाना अबाव दं सार नाम्बारनि एक नाम्बारजों दं बैनि है थिन एक नाम्बाराबो न'खौसो जाहैबाय लोगो गैलालै आंनाव जोंनि नाम्बार साइडआव फै आंनाव इमु गैला आंनाव आंनाव इमुआनो गेस फुरगानसो लाना दं आङो
gabala tristal. Ini mau dia, enak. Nuwun masa. Ini mau. Enemy! Enemy down! Down जाबायलै मुलिजों down जाबाय आं खिनो मोनजालायबाय गाव गावसिनिफ्राय बालमिसेयाव खनजोब्बाय जेबो गैया आंनाव बे खारा बेखौ लायबा उफाय गैला आङो खारगुलालै बट सट जिफोर लाजोबनांगौलै जाखानांगौ बट सट जागारजाबायलै बालेर Enemy! बुलायानो गैला बुलायानो लुदिं जाला बाला केला एफा गावबाबो थैबावालै Enemy down! Sinabra ulanci. Uci. Enemy down! Askıdan şimdi. Lihat itu. Ini sih. Ulang siapa namanya? Empur naङा empur dं आंनो नाङा ना साला नोंखौबा बम होना गालागाला अब्लानो जाग्रा फैबायलां हाय आं दासो बेखौनोथ' नै थांखोमानाय ओमफ्राय देरबा नों जाबाय जेबो गैला नङो फैबाय माथ' है माथ्र दासो ग्रेनेड बेरनायनि माबा ओंखारबाय लाइव गैलाथ' हेट आंहा बारा थैसिगोन Help! हेवबाबो गैला बासेनाव गैया आदाया बासोगौबानो जाबाय ट्रेसा बाला गलाफ्रा गारिबो गैया बाला इनि गारि गंसे दं Help! mana plan जायो नों गुलि लाबोनायबा मोनसिगोन आङो नेटानो गैया बालसो मा जादों लास्ट लै ने फैलाबखायबाला इयुनावनो गैया ओमफ्राय आंनाव बेगानो बेबायदि लुखुजोबबायसो नोंनि जिखौ सोरबा गालांनानै थांलालै फैगासिनो आरो Enemy down! Siapa semuanya yang tahu Enemy down!
down. थाबथाबायलै बैबो थैबाय नामा लोमजायाखै नाङाखै Enemy. थैया न' Enemy down. फैबाय Enemy. गैला न' खारलानो Enemy down. लादो लादो बिजि मोनखादोंबा बजा 6 बै माबाखौसो लानांगौमोन बेलखौसो बेलखौसो नोंसिनाव दं बे winner Enemy down. winner बै